दिनैनि बे पान्जा आफादनि मेलनि गेजेरजों जों माखासे मोनब्रैसो थांखि लानाय जादों। नै दाखालिबो 22 अक्ट'खालि जोङो मोनसे थांखि लाखाबाय। जोंनि पान्जा आफादनि आफादगिरि आरो लोगो नेहाथारिनि जथाय सागाननि गेजेरजों जों मोनसे बेंक एकाउन्ट खुलिनायनि थांखि लाबाय। ओमफ्राय नैथियाव जोंहा गुवाहाटीयाव आरो माखासे मन्त्रि MLA फोर लोगो हमनो दंबावो। रांखान्थिनि सायावहाय एसे मोननायनि खामानि मावनो थाखाय, ओंखायनो बेयावहाय जोङो गासै 7-8सो सुबुं सायख'नानै लादों। बेयो मुंफोरखौ बारा एसेबां गोसोआव गैजोबा, अब्लाबो आफादगिरि, RCनि आफादगिरि, लोगो आफादगिरि एबा वार्किं प्रेसिडेन्ट सुक्रेस्वर गयारी सार बिथांखौबो लोगोसे थांफाहोगोन। आरो बिनिफ्राय जोंनि RC आफादनि दालाइ आफादफोरनो बिबान एबा खामानि मावनायनि बिबान गथायनाय एपइन्टमेन्ट लेटार दिनैनि मेलनि गेजेरजों लिरखानाय जाबाय आरो बिथांमोनखौ दालाइ आफादनि इनचार्ज बिथांमोननो बे एपइन्टमेन्ट लेटारखौ फाथायहरनाय जासिगोन बे थांखिनि गेजेरजों। आरोबाव जोंनि बे हालामाव जथुमफैनाय दुलाराय बर' हारिमु आफाद आरो दुलाराय आइजो अनसाय आफाद, बे मोननै आफादनि जिहेथु जथायै खुंनाय मेल जागोन, बेयाव जथुम्मा फैगौ 21, 22 आरो 23 जानुवारि 2023 बे मायथाइयावहाय। दा बे मेलनि गेजेरजों जों मोनसे सबिनिर बहननो थांखि लादों। बे सबिनिरनि मुंखौबो दिनैनि मेलनि गेजेरजों जोङो थि खालामना लाबाय, सानजारि सोदोमस्रि। बे रोखोमनो माखासे आरो थांखि लाबावनाय जादोंमोन। बेबायदिनो दिनैनि बे RC मेलनि गेजेरजों बिदि मोनब्रैसो थांखि लानायखौ जों सावरायनाय जायो। एसेनोसै, गोजोन्थों। बे बिसम्बिखौ मोनबेसे रावजों दिहुननाय जागोन? दा आथिखालावथ' ओरैहाय गुबुन रावजों जोङो लिरनाय बेबायदि लिरबिदां जों मोननाय जायाखै। दा आथिखालाव जोङो बर' रावनि गेजेरजोंनो बे सबिनिरखौ बहननायनि थांखिखौ लानाय जाबाय।